बैथालिसो खनसेथाया जाथिथि खम नङा बियो। गोदो नोंनो माबाबाय एथ' मोजां। एक्ट्रिस जाबाय हिसाबै बैथालिसो जाथिथि खम नङा नोङो। स' खोनाबायना नोंथांमोना बिनि आखुखौहाय? मानो होनबा दैदेनाबो एसे मिथिखागौ बिनि बेबहारफोरखौहाय। दैदेनल' नङा, अनेक मानसियानो मिथिगौ। दाबो बिनि वाट्सआपावहाय नुवाखै नों बेसिबां हौवाफ्रा गाव गोदो गोसथोनाय, सोर सोरनाव थाखा बिनानै जानाय मानाय, बेसिबां हौवाफ्रा माबा खालामगासिनो दङ, हरगासिनो दं। आसलथे बै खनजिथानि हौवाया खर'आव मेलेम दंमारना गैमारला हा? बेबायदि गावनि हिनजावखौ इसेबां गाज्रि गाज्रि फाइलार माबा हगारना होबाय थानो। जाय मानसिया बिहरो बेनोनो हरना होयो, जाय मानसिया बिहरो बेनोनो हरना होयो वाट्सएपाव। बे समाव लोगोफोर, नोंथांमोननि सेराव फिन खेब गोदान आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय। जे नोंथांमोना एसेब्लाबो मोनथिखाबाय जानो हागौ, आथिखालनि जुगाव भाइरेल होनायनि सोदोबा एसेल' रिंसारनांगौ, अब्लानो नोंथांमोना गोबाङानो मोनथिखायो भाइरेला मानि थाखाय जायो आरो मा खारननि थाखाय भाइरेल जायो। आरो भाइरेल होनायनि सोदोबखौ खोनानाय लोगो लोगोनो नोंथांमोना बयबो नायनो बा नुनो मुखुब जानानै थायो, नङाब्ला लोगोफोर? थ' थांनाय दान मोननैनि सिगाङावनो, दान मोननैबो बारलांबायबो जानो हागौ बा बिनि खमबो जानो हागौ, बिथांनि जिहेथु कनजिता बर'नि भाइरेल भिडिअनि बागै कनजिता बर'नि फिसाय थग्रन बर'आहाय गावनि बिसिजों लोगोसे भिडिअ कलाव बायदि बायदिनि गाज्रि भिडिअ फुटेज बा भिडिअफोरखौ भाइरेल खालामनाया दिनैसिम गोसारनानै दङ। दिनै फिन खेब बिथां थग्रन बर'नि भाइरेल भिडिअखौ लानानै सासे सिस्टाराहाय ओरैबायदि बाथ्राखौहाय फोरमायदों। थ' जियानो जा, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्लानो बुजि मोनगोन आथिखालनि दिनाव बेफोरबायदि जाथाया बिसि फिसायनि गेजेरावबो भाइरेल सोदोबाहाय ओंखारबाय आरोना लोगोफोरा। मानो थाखाय बेफोरबायदि जानो मोनखो ससियेल मिडियानि दारै? आसलथे बै खनजिथानि हौवाया खर'आव मेलेम दंमारना गैमारला हा? बेबायदि गावनि हिनजावखौ इसेबां गाज्रि गाज्रि फाइलार माबा हगारना होबाय थानो। जाय मानसिया बिहरो बेनोनो हरना होयो, जाय मानसिया बिहरो बेनोनो हरना होयो वाट्सएपाव। एफा गुन्दा जायो नामा गावनि फिसिखौनो बेबायदि खालामनो? फिसाफ्रानो देरलायलायबाय माथो। सोर संसार जागोन नोंजोंलाय बेबायदिबालाय? रावबो संसार जाया, गासिबनि हिनजावाबो बेबायदिनो खारखागोन साला। गावनि हिनजावा फोथायनानै गावनि फिसायनो फटक भिडिअ खालामना हरबाय मालखौ, ओमफ्राय बेखौ मा डिलिट खालामालासिनो लाखुमानानै बेबायदि हगारबाय। दायो सोरहा लासिंसिं जाखो? गावनि बिसियासो लासिंसिं जादों। मोनबावगोन नों बेबायदिबा? हा, खनजिथाखौ मोनबावगोन? थांनांला, खनजिथायाबो दरखार गैया। बेबायदि हौवाजों संसार जास्लायस्लाय हारसिं संसार जानायानो साबसिन, मिथिगौ? फिसाफ्रानो इमान गिदिर गिदिर जाबाय, बेबायदि आखल दिन्थियो होमबा? आरो बै माखासे दाउज्रोमफोर दङ, फिसा गफायनो रोङैफोर, भिडिअखौ नुदों पस्ट होदों, भिडिअखौ नुदों पस्ट होदों, गोसोमनो मुगै सुगैनो। आसलथे बे माबा मा होनो पस्ट होग्राफोरनि हिनजावफोरनि मालालाय बेसेथो गुफुर हा? बेसेबां गुफुर, बेसेबां गुफुर नायगौमोन आं बिसिनि मालफोरखौ। मालायनिखौ इसेबां गोसोम गोसोम होनना बासिगासिनो बिसोरो साला लाजिनो रोङै हिनजावफ्रा। बे खनजिथानि दुखु खस्थ'खौ बुजिदों बिसोरो बेबायदि बुंनो? बुजिदों? बिनि जायगायाव थांना थाहै थां, माबायदि मिथिगोन होमबाना। खनजिथा फिसायजों संसार जानो गोसोबा थांना थायो नोंसोरनो सालाफोर, लाजिनाय गैया नोंस्रा। नुदों नालाय नुदों, सिरिथाब्रा, भिडिअफोरखौ डिलिट खालाम। मा पस्ट होलायलायनांगौ नामा बेयाव? हो, बिनि भिडिअखौ नुदों नुदों दिसुन दे नुबाय, मानोथो इसेबां पस्ट होबाय थानायनि गोनांथि? मुगै सुगै मा सुगै होनलायलायनाय। नोंसिनालाय बेसेथो साफा, नोंसिना बेसेबां गुफुर, साफायना हरलाय आं नायनो। लाजि गैयि हिनजावफोर साला। थारैनो लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला बुजि मोनखाबाय मा मा जाथाय जालांखो आरो मा घटना जालांखो, मा खारननि थाखाय बेफोरबायदि जाथाया जोंनि ससियेल मिडियायाव गोसारनो गोनां जालांबाय थादों आरोना लोगोफोर, आरो मानि थाखाय गोसारदों दिनैनि दिनावहाय। थ' नोंथांमोना गोबाङानो बुजि मोनखायो आरो बुजि मोनि दानि जुगावहाय रावबो सुबुङा गैलिया। ओंखायनो आं बांद्राय पेक पेक बुंनानै जेन भिडिअखौ फोलावबावगोन होननानै सानाखै। नोंथांमोननि सेराव मोनसेल' बाथ्राखौ आं रिकुवेस्ट खालामो, बे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेराव लाबोनायाव आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला आं बयनिबो सेराव निमाहा बिबाय। बेजोंनो नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला, आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट एन्ड शेयार खालामबावदो। जोबथारनायावहाय बे खनायाव थानाय। बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर, जाहाथे बेफोरबायदि गोदान भिडिअ होयोब्ला गिबियै नोंथांनियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर। So thank you so much. Next video फिन खेबसे लोगो मोनगोन। Bye bye.